एनडिए एबा इउपिपिएलनि बिजाथि मानाव गेदेर बिथां निर्मल कुमार ब्रह्मखौ जिथु बिजाथि हिसाबै फसंदों आरो बिथांखौ जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जोङो बिथांनि जानानै खामानि मावनो, लोगोसे भट होनो थाखाय जों थांखि लादों। बा इउपिपिएलनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा ट्रेक्टरनि सावगारि लानानै जिहेथु बेवहाय बिजाथि हिसाबै गसंदों आरो बेखौ देरहा होनायनि थाखाय जोङो रायजो राजाखौ, साफ्रोमबो भटार्स बिथांमोनखौ भटनि समाव बा भटआव ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भट होयो, बेखौ जोङो खावलायनो सानदों। खुलुमबाय। आङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि आरो आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि दं आरो चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि गासै दैदेनगिरि बिथांमोनजों जों दिनै ज' मोनसे चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि एस'सियेसन हिसाबै जों दाना लादों। आरो बे दाना लानायनि जि मेल, मेलाव जोङो मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय 13 नभेम्बराव जोंहा 31 नं सिदली समस्थियाव आसाम एसेमब्लिनि बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं। आरो बे बाइ इलेक्सनाव जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय एनडिए एबा इउपिपिएलनि बिजाथि मानाव गेदेर बिथां निर्मल कुमार ब्रह्मखौ जिथु बिजाथि हिसाबै फसंदों आरो बिथांखौ जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जोङो बिथांनि जानानै खामानि मावनो, लोगोसे भट होनो थाखाय जों थांखि लादों। आरो बेजों लोगोसे बे सिदली समस्थिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि भटार्स रायजो राजाफोर दं, बिथांमोनखौबो जोङो खावलायहरनो सानदों जे एनडिएनि बिजाथि बा इउपिपिएलनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा ट्रेक्टरनि सावगारि लानानै जिहेथु बेवहाय बिजाथि हिसाबै गसंदों आरो बेखौ देरहा होनायनि थाखाय जोङो रायजो राजाखौ, साफ्रोमबो भटार्स बिथांमोनखौ भटनि समाव बा भटआव ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भट होयो, बेखौ जोङो खावलायनो सानदों बा खावलायहरदों। आरो बेल' नङा, गासै आसामाव सिदलीजों लोगोसे बङाइगाव, जोंहा बिदिनो खाथियाव नांजाबनाय गासै मोनब्रै एसेमब्लि माबा जानो थांगासिनो दं बाइ इलेक्सन। बेयावबो जोङो एनडिएनि बिजाथि बिथांमोनखौनो जोंनि भटार्सफोरखौ माने एनडिएनि बिजाथिनो भट होनो थाखाय जोङो गुरैयै जोङो खावलायहरदों।